बे समाव दंफैयो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय खेराइ फोरबोआव बिथांमोना 54थि खेराइ फालिथाय फोरबोखौ उलुबारि कलिहागुरि साइथेंगुरि बे मोनथाम गामिजों बा दरथाम गामिजों बिथांमोना मोनसे जथायै मोनसे बे खेराइ फोरबो फालिथाय हाबाफारिखौ लादों। बे समाव जोङो बिथांमोननि बे खेराइ फालिथाय हाबाफारियाव 54थि खेराइ फालिथाय फोरबोनि बिथां आफादगिरि बा नेहाथारि बिथांमोनावबो जों माखासे खोथा मिथिना लागोन बेनि सोमोन्दै। बे समाव जोङो बिथांनाव आफादगिरि आसा फोरमायनाया जा गुदिनिफ्रायनो जा 1969 थारमाने 1969 मायथाइयावनो बे खेराइ फोरबोखौ जोङो गायसननाय जादों। बे गायसननाया गोबां माने जारिमिन दङ। बे जारिमिना जोंहा आनसलिक भित्ति हिसाबाव दङमोन। मथा मथि 12खान गामि दंमोन। बे 12खान गामिया दिनै बेनिफ्राय गानानै अन्यान्य फुजा पालन खालामनायखौ जों नुदों। जा लोखि फुजा सोरबा दुर्गा फुजा हैदों। खिन्थु दिनै जोङो गामि दरथामजों जे गोरोबथाय जिखिनि समन्वय बे समन्वय हिसाबै जों गामि दरथाम साइथांगुरि कलिहागुरि उलुबारि बे गामि दरथामजों जों बे खेराइ फोरबो गुदि बाथौ होननानै बुङो जों गिदिर हिसाबै जोङो बलि बिधान हिसाबै जों बे फुजाखौ पालन खालामना दङ। नोंथांमोना बोसोरफ्रोमबो बे खेराइ फालिथायखौ फालिबाय थायोमोन नामा? जोंथ' दिनावलागै गेप्स गैया। जोङो जिखिनि कर'ना भाइरासनि माबाया बे मायथाइयावबो जोङो हाथाराबाबो साननै हाबाफारिखौ जों पारमिसन लानानै बे हाबाफारिखौ खुंबोदों। आरो दिनावलागै जोङो 1969 मायथाइनिफ्राय दिनै 54 बोसोर जाबाय बे फुजा पालन खालामनाया, फुजा फोरबो खालामनाया। गतिके आं गामि दरथामनि जिखिनि गोरोबथाय हिसाबै बिथांमोनाबो बे फुजाजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि बे गामि दरथामनि गेजेराव अन्य जाथि धोरोम लाखियाबालासिनो बे फुजाखौ जों पालन खालामबाय दङ। आरो लोगोसे बे गुदि बाथौनि गेजेरजोंनो जोंनि अन्य धोरोमनि बेलायाव बे गेना गोरोन्थिखौ जों नुनो मोनाखै। दा जोङो एख' खमनै हिसाबैनो बे बाथौ धोरोमावनो दंबाय दङ। ओरैनो सानबेसेनि हाबाफारि होनदों? दा एबार जोङो सानथामनि हाबाफारि लादों। जोङो दिनै नभेम्बर 4, 5, 6 बे 6 तारिखआव लागै लादों। फुंबिलिनिफ्राय लानानै मा हाबाफारि थांखो? बे फुंबिलि हाबाफारियाव जोंहा 10 बाजियाव जोङो गिबि दरखं बे दरखं गायसनबोबाय। आरो लोगोसे जोंहा उन्दै गथ'साफोर फरायसाफोरनि कारनाव जों थुनलाइयारि बादायारि बे बादायारिखौबो जोङो फोजोबनाय जाबाय। दा जोंनि हरनि जिखिनि जोंनि गुदि जि धोरोम बे जोंहा देवदिनि जिखिनि फालिथाय जिखिनि डेन्स बे डेन्सखौ जोङो नै हरनि 8 बाजिनिफ्राय जों सुरु खालामगोन आरो। देवदिनिया जोंहा हेमा बसुमतारी लेस्रानि आरो मादालपाति बे जोंनि गामि दरथामनिनो जोंनि आफाद मादालपाति होनना बुङो। मोनाबिलि समाव सोरबा बेखेवगिरि हिसाबै आलासि फैगोन नामा? जोंहा स्टेन्डिं जा MCLA 21 नं सालबारि समस्तिनिनो बियाबनि बिथां जोंहा जय मुसाहारि बिथाङा दिनैनि खेराइसालिखौ बिथाङा बेखेवगोन गिबि आलासि हिसाबै। दिनैहाय खेराइ फोरबो नोंथांमोना खुंफुंनाय जादों। बे समाव नोंथांमोना गासै रायजो राजानि सिगाङाव माबायदि मेसेज हरनो सानो दिनैनि बे समखौ? बे मेसेजआ जाहाथे बे धोरोमनि बे आसारखान्थिनि जि नियम निथि हिसाबैनो जाहाथे बेबायदिनो जोङो मोजां गसाइनि सेराव जिखिनि नांगौ बे फुजा पालन हिसाबै रायजो राजा बे फुजानि गोरोबथाय हिसाबैनो सोलिलांनो हाथों। जों माने जोंहा मोनसे मा दङ जेरै बे फोथायनाय हिसाबै जोंहा ओरै माने बेमार आजार अन्यान्य बेफोरनि जिखिनि ओरै जाहाथे न'खरनि जिखिनि सुख सान्ति बे सान्ति हिसाबै दानो बे फुजानि गेजेरजोंनो जों सोलिबोगासिनो दङ। आरो बे फुजा फालिनायनि गेजेरजोंनो जोङो दिनै गामि दरथामनि गेजेराव जों दिनै सासे बिमा बिफानि फिसाफोर बायदिनो जों दा मिलायना दङ। आरो कास कर्म जियानो जा गामि दरथामनि गेजेरजों बेयाव जों सोलिगासिनो दङ आरो बे धोरोमनि गेजेरजोंनो। जोङो लकडाउननि गेजेरावबाबो जों साननै हाबाफारिखौ लादोंमोन। आरो बे साननै हाबाफारियाव जोंहा लास्ट टाइमाव जोंहा दिगन्त जोंनि फार्स्ट क्लास थिकादार बिथाङानो दिनै थांनाय माबायावबो जोंनो अनुदान होनानै जोङो साननै हाबाफारिखौ जोङो खुंलांनो हादों। आरो हेमा बसुमतारी दौदिनि आरो जोंनि गामि दरथामनि जिखिनि ग्रुप मादालपाति बिथांमोना दिनैनि हरनि
मोनाबिलि हरनि जिखिनि दौदिनिनि जिखिनि मोसाखांनाय बे मोसाखांनायखौ बिथांमोना सोलिलांगोन आरो ओरैनो गाबोननि हाबाफारियाव मा थागोन? गाबोननि हाबाफारियाव जोंहा प्रग्राम हिसाबै जोंहा ओरैनि फुङाव जोंहा फुंनि 10टा बाजियाव जोंहा खेराइ खुलुमनाय बे हाबाफारि दं आरो लोगोसे जोंहा सानजौफुआव जोङो जोंनि ओनसोलनि जिखिनि मोसाखावरि बिथांमोनखौ जों उत्साह उद्दबना खालामनो खारनै जों बिहामजो ग्रुप मोनसे दङ जोंहा 7टा गामिनि बिहामजो ग्रुपफोरा बिथांमोना दिनै गाबोननि दिनाव बे जौस्राङावनो बिथांमोना कम्पिटिसन डेन्स खालामफैगोन आरो हरनि समाव जोंहा कम्पिटिसन डेन्स दं गोबां जायगानिफ्रायनो जोंहा कम्पिटिसन डेन्स दङ आरो डेन्स बिथांमोना जोंनि बे जौस्राङावनो बिथांमोना कम्पिटिसन खालामफैगोन आरो जाहाथे कम्पिटिसन खालामफोरा बिथांमोना जुदि गोसो गोनां दङबा बिथांमोना गाबोननि हरनि 7टा बाजिनिफ्राय जोंनि बे उलुबारि खेराइ फुजायाव फैनानै एडमिसन लानानै कम्पिटिसन खालामनो हानाय लामाखौ जों लाना दोनदों आरो दिनैनि समावबो नोंथांमोना टुरिं देखायफुंनाय लादों नामा? बे हाबाफारि मोनसे जोङो मोसाफुंनाय थारमाने जा दौदिनि मोसागोन आरो अनेक माने सेंग्रा सिख्ला माने मोजां मोनगिरि माबा हारि टुरिं बे टुरिं प्रग्रामखौ थारमाने जों लादों आरो एक्सट्राके आरो बिथांमोना दिनै ओरै फिल्मनि माबा हारिया जोमै दाखा आरो लोगोसे अरननि जोहोलावजोना माबा मोनसे प्रग्रामखौ थारमाने मोननै प्रग्राम बर'नि मोनसे ओरै मोननै प्रग्रामखौ जों लादों आरो जोबथारनायाव ओरैनो मा हाबाफारि? जोबथारनायाव जोंहा माबाखौ लायनो ओरै जोंनि गाबोन जिखिनि हरनि हाबाफारियाव जोंहा जोंनि ओनसोलनि गामि दरथामनि गेजेराव मेट्रिक टु इउनिभार्सिटि फार्स्ट क्लास जिखिनि फार्स्ट डिभिजन जिखिनि लेटार माबा लाखिनाय बिथांमोननो जोङो मान बान्था बरायनाय मान बान्था बावनायनि हाबाफारिबो दङ आरो हरनि गामिनि हरावथ' ओरै कम्पिटिसन डेन्स थाखाबाय बे कम्पिटिसन डेन्सखिनिया जों बिदों हाबाफारिखौ लादों आरो जोबथारनायाव ओरैनो मा जोबथारनाय हाबाफारियाव जोंहा 6 नभेम्बराव जोंहा फुंनि 9 बाजियाव जोंहा धोरोमारि हानजा सुरनाय हाबाफारि दं गुदि बाथौनि जि धोरोमारि हानजा सुरनाय आरो बेलासियाव जोंहा लावखाथा जि ख्रिस्टि आफाद बे ख्रिस्टि आफाद मुङा मामोनबा बावलांदोंमोन लास्टआव ओरै ददेरे ख्रिस्टि आफाद लावखातानि आरो हरनि जिखिनि हारिमु मोनाबिलि बे हारिमु मोनाबिलि दिन्थिफुङाव जोंहा जोंनिनो ओनसोलनिनो खलियागुरि गामिनि दिगन्त गयारि बिथाङानो गासै जोंनि कालसारनि हारिमु आयदानि बिथाङानो दानगिरि जोंहा लोमसार बर' आरो अनुराधा दैमारि बिथांमोना जोबथा जिखिनि प्रग्राम आरिमु आयदा जि मोनाबिलि बे मोनाबिलियाव बिथांमोना जोंनियाव बाहागो लाफैगोन आरो बेखिनियाव बिथाङा माखासे खोथा फोरमायना होबाय लोगोसे दिनैनि 52थि खेराइ फालिथायाव बिथांमोना मेहेर गोनाङै बा गाजा गोमजायै खुंफुंनायखौ जों नुदों बे समाव जोङो गामिनिनो बिथांनाव जों माखासे खोथा जोङो बे समाव नोंथांनाव माखासे खोथा बे खेराइ फालिथायनि सोमोन्दै फंनैसो खोथा जों जेब्ला उन्दैमोन बै समनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोनानो खुंबोनायखौ जों नुदों जेब्ला जों एसे देरबोबाय गोदोनि जि फालिथायमोन दानि जि मडार्न गोदान जुगाव एसेब्लाबो परिबर्तन जादों बेनिफ्राय दिनै जों देरनानै जि नुबाय बे दरथाम गामियाव बे फुजा खुंनायनिफ्राय जा मोनसे खौसेथि जों नुबोदों आरो कारण जों बिदा फंबाय बायदि फुजा सफैबा जोङो न'खर बायदि ज' जानानै खौसेथि रायलायनानै बे फुजाफोरखौ जों खुंबोबाय दं आरो ओरैनो दरबेसे गामिजों लोगो नांनानै बानायदों जों जेब्ला उन्दैमोन बे समाव आन्सलिक पर्यायै खुंदों होनना जों खोनादोंमोन नाथाय जों दिनै नुबाय दिनै दरथाम गामि उलुबारि खलियागुरि साइथानगुरि बे दरथाम गामिजों खुंबाय थानायखौ जों दिनै नुबोदों आरो
नंगौ बिथांमोना माखासे खोथा जोंनो फोरमायना होबाय लोगोसे सानथामनि हाबाफारि लादों बिथांमोना जथाय गामि दरथाम बे 54थि खेराइ फालिथायखौ बिथांमोना गाजा गोमजायै बिथांमोना खुंफुंनायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे 54थि खेराइ फोरबो फालिथाया गामि दरथामजों लोगो नांनानै मोनसे जथाय हाबाफारि लादों बे समाव दंफैयो आं बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों बेबायदिनो भलिबल काबादि खन्थाइ आवरायनाय लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाब गोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन